जिअ सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे रादाब। जिअ कास्टमारफोरनि थाखाय गाज्रि रादाब। जिअ रिचार्जनि बेसेना फिन खेब बारायबावबाय। जिअआ गासै प्लेन्सफोरनि रांखौ बारायबावबाय। नेटवर्कनि जेंनानि समाव जिअआ गासै प्लेन्सफोरनि रांखौ बारायदों। जिअ सिम बाहायग्राफोरा सिमखौ बाहायनो रिचार्ज सोनायाव बांसिन रां बाहायनो गोनां जासिगोन। माखासे साननि उनाव थामहिनबा 3 जुलाइनिफ्राय जिअनि गासै प्लेन्सफोरनि राङा बांसिन जासिगोन। बबे प्लेन्सआ बेसेबां जागोन नोंथांमोनहा मिथिना लादो। 28 साननि 155 रांनि रिचार्जआ 189 रां जासिगोन। 28 साननि 239 रांनि रिचार्जआ 299 रां जासिगोन। 56 साननि 479 रांनि रिचार्जआ 579 रां जासिगोन। बेबायदिनो नोंथांमोनहा स्क्रिनाव होनायनि गेजेरजों बबे रिचार्जआ बेसेबां रां बारायखो बेखौ मिथिनानै लादो।